50 long live, any show edisi tongari go prono pipano buto de, any show mario prono pipano buto de, oh Mario buto nai, oh Mario buto nai, I 50 long live, I 50 long live, I 50 long live, I 50, I 50, I 50. जों हारमानी पहिला चिनी सेंट्रल नि लीडर से पहिला हामबाया फारो चिनी रेस्पेक्टेड प्रेसिडेंट ते जीएस सेंट्रल जे लीडर जो तना हामबाय एपरे चिनी खासुकसा मिनिस्टार मासा तंजामानी मनो गलाई रेस्पेक्टेड हामबाय माया फारो तमाने हंगे जों दीर्घदिन 16 बছর काखा जों आईपीएफ टिहिं खायले बेमानी आईपीएफ टिहिं खायले फायै जों 2018 बीजेपी बे एलायंस जों चिनी दामारिव 18 बुधमारया एपरे 23 बुधमारया 21 फ्रेंडली कॉन्टेस्ट जों आफराबो चिनी बरक जत्तन हिसाब हिसाब मावनाय थांगै आफराबो बुधमार यानो हमनो हाय बागै ताकलाय 2026 के जों एकाय लड़ाई खेनाय हिनै चिनी सेंट्रल सं डिसिजन नामानि बेलाय बेलाय हामबाय बनि बागै जों खुसियै दिनै बाजि कगलायगा चिनी खासुकसा प्रणब त्रिपुरानि बुङो डिक्लारेशन खायजागा दिनै फयजारावा बनि बागै जों खुसियै बाजी कगलायमानि जतना हामबाय जों 100% शिवर आरो जों जयजुक्त होनाय चिनी अनेक सापर्टार ताबो बोस खना तो चिनी नॉमिनेशन दङ खना नॉमिनेशन रबायमानि परे जों ताइबो जुरगार खाय फिल खाय जों बरक तिख्लाय जत्तनो दामारिव चिनी लुकुरावनो बुधवानि बागै कयजाव